खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि साफ्रोमखौ बरायबाय लोगोसे आङो राजिब बसुमतारी आरो आङो दंफैयो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोखोनागुरि थेङाबारि गामियाव दिनैहाय आङो बे गामियावहाय दिनै एमएस जोहोलाव इन्डास्ट्रि होननाय बिथां फानेश्वर दैमारिनि न'आव आरो बिथांनि गोबांथार बेबायदि बर'नि दामग्रा आगजु बेखौहाय जोङो दिनै बिथांनिफ्राय मोननो हायो। बिथाङा दिनै दानो आरो बिथाङा दिनै गोबांथार बेबायदि बुस्थुफोरखौहाय दिनै गावनि एमएस जोहोलाव इन्डास्ट्रिनिफ्राय बिथाङा हरो आरो जोङो गोबांथार बेबायदि जोङो दाननायफोरखौ जोङो नुयो जेरैहाय हारिनि टपि आरो थौसि बेजों लोगोसे दङ जोंहा दिनै माहारियारि आफादनि एबसुनि सिम्बल आरो हारिनि बिफा महात्मा गान्धी आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै हारिनि दुखुनांथाव दामग्रा आगजु सेरजा आरो बेजों लोगोसे ओरैहाय जोङो दन जों बेखौ नुनो हायो। आरो जोङो बेवहाय नुनो हायो जोङो बर'नि खेराइ फोरबोआव दामग्रा खाम आरो बेजों लोगोसे जोंहा दङ दिनै नै थिख्लि ओमफ्राय ओंखाम जाग्रा थोरसि आरो हारिनि टपि ओमफ्राय गय दोनग्रा मा होनो बेखौ बाथा ओमफ्राय बेखौहाय फाथा होननानै बुङो हाथा होननानै बुङो ओमफ्राय नैबे जाहैबाय मोसौ आरो मानसि नांगोल बाननाय हालेवनाय दङ आरो सेन्देल आरो दाहाल दङ। गोबांथार जोङो बिथांनिफ्राय बेबायदि दाननाय आखाइजोंनो बानायनाय आखाइजोंनो प्रेक्टिकेलि गावनि रोंगौथिजों बानायनाय बिथां फानेश्वर दैमारिया दिनैहाय बे मुवाफोरखौ दानो। दा बिथांनिफ्राय जोङो माबायदि जोङो बिथाङा दानो आरो माबोरैहाय बिथाङा गावनि खस्थ' खालामनाय मुवाफोरखौ माबोरैहाय गुबुनफोरनो हरो जोङो बेखौहाय गुदिनिफ्राय बिजौसिम जोङो मिथिनानै लागोन। जोङो बे समाव बिथां फानेश्वर दैमारि एबा एमएस जोहोलाव इन्डास्ट्रिनि बिगोमा मानगोनां फानेश्वर दैमारिजों जोङो सावरायगोन। आदसा एमएस जोहोलाव इन्डास्ट्रिनि बिगोमा नोंथाङा दिनैहाय गोबांथार बेबायदि बर'नि गोबांथार मुंदांखा मुवाफोरखौ नोंथाङा दानो दा बेबायदि माब्लानिफ्राय जागायनाय? आङो बे बुस्थुखौ मावनाया सिगाङावनो 2021निफ्रायनो आं बेखौ सुरु खालामबोदों। ओमफ्राय सिगाङाव थौसि दानोमोन थौसि दाननानै उनाव बे 2021निफ्राय बेबायदि बुस्थुखौ सुरु खालामबोदों। मोजां बेयावबो मावबाय थायोबा बायाब्ला हथात थिखांनो हायो बिसि फिसा खांनो हायो न'खरखौ सलायनो हायो। नोंथाङा अबावबाफोर बेफोरबायदि दाननायनि माबाफोर सोलोंदोंमोन नामा सिगांफोर? आं सोलोंनाया जेरावबो सोलोङाखै आं गोसोजोंनो बे गोजौनि बिगोमा सासे बिगोमा दं बेनो आंनो बेखौ माबा होदों। आं निजेस्व गोसो जानानै बेखौ खिथलि गुबैखौ लानानै बानायदों। लथाबो लथा गुबैखौ बानायदों लानानै नायै ओमफ्राय गोदो सैथो मुगायाव जा माबा बेफोरखौनो बाहायोमोन दंफांनि बुस्थु बे माबाखौ लानानै आं बेखौ बहननाय जादों आरो जेखौ थिनो बेखौ बानायना हरबाय आं। सोरबा पद' बिबारनि खामफ्लाय बिफैयो सोरबा खामफ्लाय बिफैयो गाजोल गैयै खामफ्लाय सोरबा बायदिसिना मैदेर माबा गान्दा बिफैयो बेखौबो हरो गदा बिफैयो थुंग्रि बिफैयो दाहाल बिफैयो दन बियो गासिबो जा बियो बेखौनो बानायनानै हरो आं। बे दंफांजों गासिबो बानायजोबो। दा फुजानि माबायावथ' बे गाम्बारियानो गासिबो गाम्बारिखौनो बानायनांगौ। खाम मोनसेखौ साननै लायो बानायनो। औ सानसेयाव दानफ्लं हाबाय सानसेयाव सैहैबाय। जोंनावथ' बेसेना बे
थुमनाया दसआवसो थुमहैयो नालाय दा 12,000 बा 14,000 बेबायदि जरा फानहरो आरो जरायाव 16,000बो हरो दंफां नायै दंफां सेरजाखौ दाननोबा सानफा गंफा हायो बेनिफ्राय थुमनो थायो आरो फोराननांगौ जायो सानफा गंफा हायो आंथ' दा न'आवनो सेल खालामहरबाय थायो सोरबा सोरबा मोनथिनायफ्रा लांफैयो आरो कामरुप माबानिबो कार्बि आलंबो असमेन लांफैखांबाय ओमफ्राय रङियानबो लांफैबाय बेबायदि गोजान गोजाननि लांफैयो माबोरै लांफैनो हायो बिसोरो अर्डार हरो ओमफ्राय बेबायदिनो माबा बानायहोयो सेरजाखौ हलसेलावबा 3,500 बेबायदि 3,000 बेबायदि हरो ओमफ्राय गंसे गंनै लाङोबा बबावबा सिजौनिब्ला 5,000 अदालफोरनिबा बेखौ 5,000 मोनो आरो औवादाराथ' दा औवादारा बांसिन अर्डार जायोब्ला बे थफसिया बांसिन जायो आरो थफसि ओमफ्राय सेरजा बियो बांसिन अर्डार जायो हा थफसि मोनसेयाव बेबायदिनो सिगाङावबा 40-50 100 बेबायदिनो फानदोंमोन दाथ' दामा बारायलांबाय 400-500 आं गैया सरकारनि जेबो मोनाखै सरकारा नायब्लाथ' आं सोरबा सोरबा सोलोंनो आफस'स दङ बेखौ लाबोनानै फोरोंफैनो हागौमोन न' गैया आंहा दोननो मानसि दोनफैनो बेखायनो आङो फोरोंनो हाया दाबो आङो सेस्था खालामदों आंनो डिस्ट्रिक्ट मोनसेयाव सानै फोरोंलांनो बेखौ आंनो निजेस्व खरस गारनानैबाबो फोरोंलांगोन बर'नि जारिमिनखौ थाथों लाखिथों बेबायदि मासुलखौथ' आं होनो हानाय नङा सोलोंफैयोबा ओरैनो सोलोंफैथों आं जानायखौ होगोन जानाय लोंनायखौ ओमफ्राय गावसोर माबा बे बिद्दाखौल' लानानै थांथों आरो सरकारनो बेसेबांबा गोबाव जाबोबाय ओमफ्रायथ' निउसावबो होबाय अल वार्ल्ड आंनि माबाखौ बयबो लानानै थांबाय थेवबाबो आं सरकारनि जेबो मोनाखै अनसुंथाइ आं मोनाखै खावलायनो गोसो दं नामा माबाफोर गोदान सरकारा नायगोन होनदोंमोन जयन्त मोनहा दा माथो नायफैया दा नोंथांनि बे दानाय लुनायखौ नैबे बानायनायफोरखौ गोदानै दा नों सरकार गोदाननियावहाय एप्लिकेसनफोर माबाफोर खोन्थाबावनाय जादोंमोन नामा एप्लिकेसनखौथ' आं हैथ'वाखै हैबाबो मोनाबा आं लाजिबाय थाबायनोबो बाबाय आं मोनगोन ना मोनाथाय बेखौ सिन्था खालामना एसे बालायलाङो थाबायनोबो आसा खम मोनो आङो मोनब्लाथ' मोजां थारमाने मोनबाथ' आरो मोजां आसा खालामो न' बां माबा खालामनानै एसे मानसि दोननानै फोरोंलांनो बेबायदि आंनोथ' माने मानसिफोरखौ फोरोंलांनो हाबानो मोजांमोन ओरैनो फरियालफ्रा साबसे जेनेबा फरियाला माखासे आलदा जाजोब्बाय दा फिसाला सासे दङ बिए फरायदों ओमफ्राय सासे रुंसारि जालांनाय बिसि दङ दा फिसौफोर सानै दङ खोनानो मोनदों नोंथांनि हिनजावाबो नोंनि सिगाङाव मावफायोमोन दा मावफायोमोन बे असमेन माबा कवालकुसियाव अखम साहित्य सभायाव थांनानै बियो जैदिन जोबदों ओइदिन लोगोनाव बेरायनो थांदोंमोन बहाय प्रेसार जानानै गोलैनानै थाहैदों बिसिनि बिसिनि हलाव बिनिफ्राय बै क्वार्टारखौ मोनहैस्लाबाखै आरो
बेबायदिनो कवालकुसियाव 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार 4 नाम्बार 7 नाम्बारसिम माबा फिल्ड दङ जोंना 6 नाम्बारावमोन ओमफ्राय बिसिना बै लोगोना 7 नाम्बारावमोन ओमफ्राय 1 नाम्बारा जाबाय एखेबारे गोजान गोजान जालायो बेबायदि दङमोन 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार 4 नाम्बार 5 नाम्बार 6 नाम्बार 7 नाम्बार बिसिम गावबागाव माबा दंजोबो दहायनो एम्बुलेन्सजों लायनो थांबाय बेखौ नुहुरबाय आंहाथ' बाहेरायाव थांदोंना थांदों ओमफ्राय मिन्थिया लाना फैनायखौबो नुबाय थेवबाबो आंनि बुरि होननानै मिन्थिया ओमफ्राय 1 घन्टा थानानै नायगिरबाय आं नायगिरबा हजों लोगोनाव थांबाय लोगोनाव सोंहैबाय बहाय गैया फैयाखै होननानै बुंबाय बेनिफ्राय गिदिंबोफिनबाय आं ओमफ्राय बे ब्रह्मपुत्र सेर सेर नायगिरबाय आं ब्रह्मपुत्र सेर सेर नायगिरनानै मोनाखिसै ओमफ्राय फायखानायाव नायगिरलाबायबाय सोरबा खिनायखौसो बोलाहैफ्लांलायनाय जादों ओमफ्राय गैया ओमफ्राय अखानायै 8थासोआव बे एगजिबिसन हल मालिकखौ बुंबाय सार आंनाथ' बुरिया गैया मानसिया सासे गोमानानै दं बेखौ निउसाव होदो नामा होननानै बुंदोंमोन ओमफ्राय हाब बेबादिसो हस्पिटालाव सासे दंहैयोनो रायलायनोबो रोङा बेखौ नायग्रोदोलाय होनना बुंबाय ओमफ्राय नायबाय नायनानै 10:30आव मोनहैबाय 10:30टायाव ओमफ्राय बेयावनो खिनाय बेयावनो हासुनाय बेयावनो गोबानाय बेयावनो एखेबारे लोर सोर गैला मानसिया रावबो गैला रायलाय हाला अबस्था गाज्रि जाथारबाय बेनिफ्राय बोखांनानै माबानानै बिजि गंसेबो होआखै मुलिबो थरसेबो जाहोआखै बेयावनो पेरालाइसिस जानानै थाबाय बे मानसिया दा खुनुरुखुम टकनजों थाबायनो हायो रायलायनाय जानाया हायो थिगानो एसे दा थाबायनायासो हाला बारा जोङो दा बिथां फानेश्वर दैमारि बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा खोनाबाय बिथाङा नंगौ थारैनो जोबोद दुखुनांथाव बिथांनि गोसोआव दिनै गोबांथार बेबायदि एसेब्लाबो हेल्प मोननाय बिथाङा लुबैनाय दङ आरो गोबांथार बेबायदि बर' लाइमोनफोरजों लोगोसे बर' हारिनि बेबायदि कालचारखौ दिन्थिलांनो एबा कालचारखौ फोरोंलांनो बिथाङा गोबांथार बेबायदि गोसो दङ नाथाय गोबांथार बेबायदि फाइनान्सियेल एबा थाखा फैसानि प्रब्लेमाव बिथाङा आखाइ फोलावनो हायाखै दा बिथांनि बेबायदि आखाइ फोलावनो हायै अबस्थाखौ जोङो थारैनो मिथिलांबाय खोनालांबाय आरो बिथाङा मा दानदों आरो बिथाङा माब्रै बेबायदि फानहरो बिथांनि माखासे बाथ्राफोरखौ जोङो दुखुनांथाव थारैनो जोङो खोनाबाय दा आसा खालामदों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बे गासैबो बिथांनि दुखुनांथाव बाथ्राफोरा एसेब्लाबो गनायजाथाव जागोन एबा बयजों सोरजोंबाफोर माबा मोनसे अनसायजाथाव एबा हेफाजाब होजाथाव जागोन होननानै बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय आसा खालामनाय थाबाय।